गोजोन मोनाबिलिनि बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि गोदान खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। फेरगावआव एबसु गान्धी जयन्ती फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फेरगावनि बिष्णु राभा माल्टी कमप्लेक्स नब्लांनि मोखाङाव 152थि गान्धी जयन्ती फालिदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गान्धीनि सावमुआव बिबार बावो। हाबाफारियाव मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारी, उदालगुरि जिल्लानि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, फेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि निरेन दैमारी, गाहाय नेहाथारि महेरसा बर'जों लोगोसे फेरगाव टंला, खैराबारि, खाग्राबारि, डिमाकुसि बायदि दखरानि फरायसा दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिसिनि गोदान सरकार बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलारिनि 5 अक्ट'बराव मोनसे समायखिरा लानाय हाबाफारिखौ बरायनायजों लोगोसे गाहाम हामलायथि बावहरदों। लोगोसे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आरो सानजा फारसे सिमा बारायनायाव दानि बिपिएफ दोलोनि गोदान सरकारखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायगोन होनना बुङो बिथाङा। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव हानजानि बेरेखा हाबा मावनाय रिन्दाव बसुमतारी आरो माइनरिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलमखौ बिपिएफ पार्टिनिफ्राय 6 बोसोरनि थाखाय एरख'बाय होनना फोसावो मुसलपुर बिपिएफ ब्लक कमिटिनि आफादगिरि अनसुमै खुंगुर बर' बिथाङा आरो बिथांमोना मुसलपुर ब्लक कमिटिनि जेनेरेल मिटिंआव माखासे रेजुलेसन लादों होनना बुङो। जायफोर हारि एबा जनगोष्ठीनिफ्राय थांनाय बिसायख'थियाव बिजाथि मोनाखैमोन बैफोर जनगोष्ठीनिफ्राय नमिनेटेड एमसिएलए होनो थाखायबो रेजुलेसन लादों होनना बुङो बिथांमोना। जोंनि बर' फिसाफोरा गेलेमु बिथिङाव मोनसेनिफ्राय मोनसे दावखोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो बाक्सा जिल्लानि कमल कुमार बर'आ चाइनायाव खुंजानो गोनां जिथि वर्ल्ड कम्फु चेम्पियनशिप 2025 नि थाखाय सायख'जादों। बाथौफुरि गामिनि कमल कुमार बर'आ फैगौ अक्ट'बरनि 14 खालारनिफ्राय 20 खालारसिम इमिशन चाइनायाव खुंजानो गोनां जिथि वर्ल्ड कम्फु चेम्पियनशिप 2025 मायथाइनि मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेनायनि थाखाय असु एस'सिएशन अफ इन्डियाजों सायख'जादों। बाक्सा जिल्ला असु एस'सिएशननि नेहाथारि लोगोसे फोरोंगुरु दानसोरां दैमारी आरो टिंकु चन्द्र ब्रह्मनि गोख्रों फोरोंथाय होनायाव बिथाङा थांनाय 27 आगस्ट 2025 नियर इम्फल मणिपुरनि ट्रेलआव सायख'जायो होनना खौरां मोननाय जादों। गोबां ड्राग्स साप्लाइ खालामग्राफोरा हमजाबाबो नाथाय साप्लाइ खालामनायखौ बन्द' खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै, बांलांबाय थानायसो नुनो मोनदों। थिग बेबादिनो दिनैबो मोनसे गोख्रों एन्टि नारकटिक्सनि सोगोमनायाव आसाम राइफलआ मिज'रामनि कौशल नोगोराव 20.61 कौटि रांनि 6.87 किल'ग्राम मेथाम्फेटामिन टेब्लेट बोखांदों। संगालि खौरांनि गेजेरजों रौनियाफोरा मोनसे पेकेटखौ होबथायो, नाथाय दायनिगिरिया पेकेटखौ हाग्रा ओनसोलाव गारनानै खारखोमानो हायो। बोखांनो हानाय टेब्लेटफोर जायखौ क्रेजी ड्राग होननानै मिथिनाय जायो, बेफोरनि जोबोद निसा गोनां आरो खहा गोनां आखुनि थाखाय भारतआव होबथानाय जादों एबा बन्द' खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। बिटिसिनि आरो बिटिसिनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन दोलो आफादफोरा 5थि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय एबसुलुट मेजरिटि लाना देरहासार जानायनि थाखाय बिपिएफ दोलोनि आफादगिरि मुर्सि हाग्रामा महिलारि बिथांखौ धेमाजि जिल्लानि बारग' एनडिबि बिथांमोना लोगो हमनानै बरायदों होनना खौरां मोननाय जादों। मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फानि मुसुखाखौ देख्लाबना गालांनायखौ लाना बाक्सा जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाबो बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथाङा देख्लाबनायनि दायनिगिरिखौ पुलिस बिफानखौ हमनानै साजा होनो खावलायदों। बाक्सा जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथाङा देख्लाबनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे पुलिस बिफानखौ दायनिगिरिखौ थाबैनो हमना साजा होनो खावलायदों। बिथांमोना फुगियागा हालदिबारि गामिनि थागिबि केरक हेमब्रमनि बिफा जसेफ हेमब्रमनि हाया गावनि न'आवनो दंमोन। माखासे जाहोन जाउनाव जसेफ हेमब्रमा झारखन्डआव थांनो गोनां जादोंमोन। बे समावनो जसेफ हेमब्रमनि हाखौ बाबुला आरो शिबराम मुंनि सानै मानसिया दखल खालामना लायो। बेनिनो न्याय नागिरनानै फिसाज्ला जसेफ हेमब्रमा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। गावनि बिफानि हाखौ मोनफिननो थाखाय बिथाङा पन्चायतनि खाथियाव लेखा होदोंबाबो पन्चायतआ जेबो रेसपन्स लायाखै होननानै बिथाङा अजद होदों। मैया आसाम पुलिसआ जुबिन गार्गखौ बुथारनायनि दायाव सन्देह खालामजानाय सामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ खानाय जादोंमोन। दिनै आरो सिआइडिआव सामकानुनि हेंथायै रांखान्थियारि दायनि केस थिसनबावनाय जादों। सामकानु महन्तखौ 14 साननि उनाव पुलिसनि जिम्मानिफ्राय गयोब्लाबो फिन सामकानुखौ गुबुन मोनसे केसआव फिन खाफिनगोन होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।